सानजौलायबाय माथो गमखौनो मोनासै माला सानजौलायखो ओइ जोमाय रानि सिखारद' सानजौबाय जोमाय रानि सिखारद' आयौ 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 दाबो सिखारहोला नोंसोरा महारानिफोरसो जाबाय नामा बिसोरलाय ओइ जोमाय रानि सिखारद' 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 आयौ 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 रुलै दसे उन्दुबावनो हायो सिखारद' देनां बिदि मोनजागोन नोंसोरो उन्दु उन्दु गुबुननियाव हाबा जाहैबा सिख्ला देरनानैबो दाबो रोङाखै हंसे की थाई माबल चांद को सिका मैं तेरी रानी तू मेरे हुकुम को इक्का हवल हुकुम को इक्का ना हेरो जोमाय मा जाखो आयै साहाया गोख्रै फुदुंनानै लाबो आंनो दानो औ जागोन दे आयै आरो रानिया ओंखाम ओंख्रिया गोख्रै संहैथां नङाबाथाय आंजों लावथि बारखोसिगोन नोंसोरो औ जागोन दे आयै संनोनो बाबाय आङो बे मेथाइ मोनसेयानो जेरावखि थाङा खोनाबायानो थायो फिसाफोराबो बेखौनो नै आरो मोसालायबायसो बिसोरो र' बिसोरखौ ओंखाम ओंख्रि संनो होनाया कासे की थाई माबल चांद को सिका मैं तेरी रानी तू मेरे हुकुम को इक्का हवल हुकुम को इक्का ना हेरो ना धेरो ना आयै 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 मा जाबावगोन नोंसोर गथ'फोरा आयै मानो बिदि जानाङा आयै मालाय रिल्स बनायनायखौबो डिस्टार्ब खालामो रिल्स होनो बिदिखौ माला कट्ट बनायो माला बिमाफोरा जेबोखौनो बुङा जोंनि लोगोफोरा बेखौ बानायनानै माला बेसेबां फैसा खामायदों बहाथो फैसाया बहाथो नोंसोर खामायनाया बहाथो बहाथो मा मेर' मेरा गिरबेलाय आं खोनासंनो बायो बेबायदि मेर' मेराफोरखौ लेखा फरायबाय थाथोसो गथ'फोरा बर' फरायगासिनो दङ A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for zebra, B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W Z. A for apple, B for ball, C for cat, D for dog. बिमाया खिथाबल' फरायनो होबाय थायो सानसेबो गेलेनोबो होआ रिल्सबो बनायनो होआ खिथाबल' बे खिथाब फरायनानै मा मोनजागोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 1 plus 1 2 2 plus 2 4 karanga gusungni golawi gusungu golawri e आइया गैला खोमाहाय आइ गैला कासे की थाई माबल चांद को सिका मैं तेरी रानी तू मेरे हुकुम को इक्का हवल हुकुम को इक्का ना हेरो ना धेरो ना नैनीता आयै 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 मा दिबाय थानाय जाखो लेखा फरायनो होनाया मा दिबाय थानाय जाखो नोंसोरहा आरो नोंसोरनि फास्रायालाय बहा थांखो फास्राया माबा दख'ना गाननानै बागुरुम्बा मोसा बागुरुम्बा गावनि रावनि गैया नामा नोंस्रा मा हुकुम हाकाम ना मा दख'नाया गानहैथा फास्रायाव बबाव थांखो नोंसोरहा फास्राया माबायदि नायनो सुखुवा मानो सुखुवा मा गाननाय जायो नोंसोरो दख'ना गाननानै थानांगौ दख'ना हाबा जाखांनायनि उनावनो मा बोरै नोंसोरलाय बेबायदि गाननानै थाहैबाय थागोन नामा
नोंसोरो दख'ना गाननानै फास्रा लानानै गस्ला समायना समायना गाननानै बर'नि हारिमुखौ लाखिनांगोन दै फिसाफोर। औ आयै जोङो जोंनि बर'नि हारिनि दख'नाखौनो गाननानै जों गावनि हारिखौ फोथांनानै लाखिसिगोन। साबायखर फिसाफोर दे।